बरायबाय रायजोफोर आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलाव रायजोफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। दिनैनि कन्टेन्टआ जागोन रायजोफोर दानि बर्तमान आसामनि सीएम डक्टर हिमन्त बिश्व शर्माया एन्टि ट्राइबेलनि माखासे खोथा बुंदों। रायजो राजाफ्रा बर' रायजो राजाफ्रा निउसफ्राव नुनाय माखासे बक्तव्यखौ नोंथांमोनहा नायनानै लागोदो, बिनि उनाव डिसकास खालामसै रायजोफोर। नमस्कार, বিটিচিৰ জনসাধাৰণৰ বাবে লৈ আহিছো এক বৃহৎ খবৰ। এতিয়াৰে পৰা ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ ভূমিত মাটি ক্ৰয় কৰিব পাৰিব বঙালী সম্প্ৰদায়ৰ লোকসকলেও। এই বৃহৎ ঘোষণা কৰিছে মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই। আজি বিটিআৰত যি কাউন্সিল গঠন হৈছে, সেই বিটিআৰৰ কাউন্সিলত ৩-৪জনকৈ বঙালী লোক এক্সিকিউটিভ মেম্বাৰ হিচাপে তাত উপস্থিত আছে। অসমীয়া ভাষী লোকো ইমান ইএম হোৱা নাই, বঙালী ভাষী লোক যিমান ইএম হ'ব পাৰিছে। প্ৰত্যেকজন শিডিউল কাষ্টে বিটিআৰত মাটি কিনিব পাৰে। আজি শদিয়াৰ ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত আমি কৈছো শিডিউল কাষ্ট মানুহে মাটি কিনিব পাৰে। আমি কোৱা নাই যে অকল অসমীয়া শিডিউল কাষ্ট মানুহে মাটি কিনিব পাৰে, তাত বঙালী শিডিউল কাষ্ট মানুহেও মাটি কিনিব পাৰে। আজি আমি বিটিচিত যিসকলক আমি কৈছো যে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত অসমীয়া গোৰ্খা সম্প্ৰদায়ৰ লোকে যি ধৰণে মাটি কিনিব পাৰে, যিসকল আমাৰ প্ৰটেক্টেড ক্লাছৰ ডেফিনেশ্যনত আহে তেওঁলোকে মাটি কিনিব পাৰে। প্ৰটেক্টেড ক্লাছৰ ডেফিনেশ্যনত শিডিউল কাষ্ট লিখা আছে, সেইকাৰণে প্ৰত্যেকজন শিডিউল কাষ্টে বিটিআৰত মাটি কিনিব পাৰে। स' लोगोफोर नोंथांमोनहा बे भिडिअ क्लिपखौ नायबाय होननानै आं सानो। दा नुबायना रायजोफोर, सासे आसामनि सीएम डक्टर हिमन्त शर्माया माबायदि खोथा बुंदों एन्टि ट्राइबेल। बिथाङा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गुबुन हारिफ्राबो थानो मोनसिगोन एबा मोनथाय मोनसिगोन होननानै बाथ्रा बुंदों। बियो जों ट्राइबेलनि थाखाय, बर' जातिनि थाखाय जोबोद गिथावना रायजोफोर। बिनिखायनो दानि बिटिसिआव बर्तमान गभर्नमेन्ट थानाय, प्रमद गभर्नमेन्ट थानाय, बिथाङा जिबायदि गोरलै राहाजों बिथाङा बिजेपिखौ हाबहोनानै गावनि थाखा लाबालाबनि थाखाय प्रमद बर'आ बिजेपिखौ हाबहोनानै दिनैनि दिनाव जोंनि बिटिसिखौ दंस खालामनो नागिरबाय, सिक्स शेड्युल एरियाखौ दंस खालामनो नागिरबाय। बिथांखौ गोरलै मोनद्रायनानै दिनैनि दिनाव हिमन्तआ जे हागौ गावनि गोसो बायदि बर' जातिखौ, ट्राइबेल जातिखौ एबा जों इन्डिजिनियास, बे हानि इन्डिजिनियास बेखौ बिथाङा दंस खालामनो नागिरबाय। बेनिखायनो आङो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ आंनि इउटिउबनि गेजेरजों खावलायनो लुबैदों, जाय नोंथांमोना हिमन्त बिजेपिआव दङ, नोंथांमोनहा गोख्रैनो रिजाइन होनानै बेबायदि दलाव थानो नाङा। मानो होनोब्ला बिथाङा जुदि बोरैबाफोरबो जुदि जोंनि बिटिसिआव गभर्नमेन्ट दायोब्ला सारे फाले जोंनि बिटिसि जि एकर्ड जानाय 2003आव बेखौ दंस खालामजागोन। जायनि फलाव दा प्रमदखौ गुरै मोननानै जिखिनि एसे दंस बानायखाबाय, आरो फैबाय थानाय समाव बिजेपिआ जुदि गभर्नमेन्ट दामारोब्ला बिटिसिआव जोंनि जि मोनथाय बर'फोरनि ट्राइबेलनि जि मोनथाय बिटिसिआव बेखौ सेस दंस बानायदोंमोन रायजोफोर। बेनिखायनो आं गुरै खावलायो बर' रायजो राजाफोरखौ, नैबेखौ नुबायना हिमन्तआ माबायदि खोथा बुंदों, एन्टि ट्राइबेल खोथा बुंदों। बेनिखायनो जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बिजेपिआव थानो नाङा। आं गुरैयै खावलायो, बिजेपिआ बर्तमान हिमन्त बिजेपिआ खुनु फैद्य मोजां नङा। जोंनि बर'नि, जोंनि ट्राइबेलनि एगेन्स्टै बिथांमोना दा नुथारबायना माबायदि खोथा बुंदों। दा बे खोथाखौ खोनानानै दिनै बुंनांगौ बायद' जादों रायजोफोर। नोंथांमोना गोसोआव ला बेफोर बाथ्राखौ। बेनिखायनो फैबाय थानाय समाव खुनु फैद्य इउपिपिएल होन, बिजेपि होन, खुनु फैद्य सापर्ट खालामनो नाङा रायजोफोर। नङाब्ला जोंनि बर' रायजो राजाफ्रा दंसनिफ्राय दंस। ओंखायनो बेफोरबायदि दलखौ जोङो सापर्ट खालामालासिनो जोङो जि सिगांनि जे गोख्रों दल दङ बेखौनो जोङो लाबोफिननानै जे बिटिसि एकर्डआ जेरै माखासे जे जोंनि थाखाय पावार एन्ड फांसन दङ बेखौ एस इट इज दोनफिननानै जायखिजाया भबिष्यतआव फैबाय थानाय समाव नैबेखौ जोङो चान्स होग्रोनानै भबिष्यतआव फैबाय थानाय समाव जायखिजाया गभर्नमेन्ट फैया मानो बे एस इट इज पावार एन्ड फांसनखौ सालायनांगौ। 2003आव जि
पावार एन्ड फांसन दङ एसएटिस बेखौ सालायनांगौ बिटिआर एकर्डआथ' मार गुलि बियो जास्ट ललिपपसो प्रमद बर'आ बर' जातिखौ थगायनो होननानै ललिपप एकर्ड बानायफ्लानानै दिनैनि दिनाव साफ्रोमबो बर' रायजोखौ थगायदों बेनिखायनो फैबाय थानाय 2025 आव बिजेपि होन इउपिपिएल होन खुनु फैद्य भट होनो नाङा रायजोफोर नङाब्ला जोंनि जाथिया दंस जाजोबगोन दिनै नुबायना रायजोफोर हिमन्तआ माबायदि एन्टि ट्राइबेल खोथा बुंदों बेनिखायनो बेबायदि एन्टि ट्राइबेल मानसिफोरनिफ्राय जोङो बर' जाथिया एबा ट्राइबेल हारिया जानगाराव थानांगौ रायजोफोर दा बेखिनि खोथा बुंबाय रायजोफोर नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो बे बाथ्राखौ गोसोआव लानाया मोजां बे हिमन्तआ मा बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौ नोंथांमोनहा गोसोआव लानानै फैबाय थानाय इलेक्सनाव खुनु फैद्य बिजेपिआव भट होनो नाङा रायजोफोर आं गुरै खावलायबाय गोजोनथोंसै रायजोफोर